गाइस मोनसे रादाब लानानै फैलायबाय माने बिराद माने इम्पर्टेन्ट रादाब आरो बियो माने मा होनो प्रमद बन्दु बिथांनाव माने बिराद गिदिर लटारि नांदों रायजोफोर दा बयबो मिथिबाय जानो हागौ एसेब्लाबो नङा होमब्ला मालायना गारि मटर बायदिसिना माने बेफोरनि लटारि नाङो खिन्थु दिनै प्रमद बन्दु बिथांनाव बबे लटारिया नांदों रायजोफोर थगायनानै माने इलेक्सन गेलेनायनि माखासे माने संबिजितनि सेक्सनफ्राव दिनै बिथाङा नांनानै दं रायजोफोर दा बे जाहैबाय जेल जानायनि मोनसे लटारि आरो खिन्थु जेल जायोना जेल जाया खिन्थु जेल जानायनि बे लटारि नांदों आरो रायजोफोर दा जों बेखौनो सिन्था खालामनांगोन दिनै प्रमद बर' बिथां एबा प्रमद बन्दुखौ रायजोफ्रा दिनै फोथायब्रेयै दिनैहाय जाथिखौनो दिनै अलखद लामाजों लाबोदों दिनै बिथाङा दानिल' थगायनाय नङा दिनै बिथाङा गावनि सम्पतिखौ दोनखोमानायनि जेनाखि थगायनाय दिनै बिथाङा गावखौनो माने एडभार्टाइज खालामनो सानदोंमोन माने गावनाव जेबो गैया हा हु जेबो गैया जाथिनि थाखाय बिराद मावदों होननानै बिथाङा नाम लानो सानदोंमोन आरो रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै बिथाङा गावनि सियाल बुद्धियाव दिनै गावनो गालिनबाय आरो रायजोफोर दा दिनै बिदिनो बै समाव बिथाङा आन्दलन जुरिजेननायनिफ्रायनो लानानै दिनै गोबां रायजोफोरखौ बिथाङा थगायबोबाय आरो एबसुनि गथ'फोरखौ दिनै बिथाङा थगायबोबाय आरो थगायबोनायनि गेजेरजों दिनै बिथाङा मा होनो माने खुनु गावबुराबो जाया होननाय मानसिया दिनै गावबुरा खेने माने CEM जाफैबाय नङा होमब्ला दा दिनै बे समावबो बिथाङा थगायबावबाय रायजोफोर दा बेखौ जों माबायदि लिडार होननांगोन दा दिनैनि दिनाव जाय रायजो आइ आफा जाय एबसुनि गथ'फ्रा दिनै प्रमद बन्दु बिथां होनबानो माने हान्थुजों गाबलाय माने मेगनजों मोदै गलाय बिथांमोना गाबो आरो दासिमबो गाबग्रा दं प्रमद बर' बिथां होनबानो गाबग्रा दं खिन्थु प्रमद बर' बिथाङा दि जाथिनि मा मावदों दिनै बिथांमोना बेखौ सिन्था खालामाखै आरो रायजोफोर दा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै प्रमद बन्दु बिथाङा जाय सियाल बुद्धिखौ लानानै इलेक्सन गेलेनो फैदोंमोन नङा होमब्ला आरो बेबो मोनसे दतमा बायदि बड'फानि जोनोम जायगा गोथार जोनोम जायगा बै जायगायावसो दिनै बिथाङा सौफैदों आरो दा बे जायगायाव सौफैनाय लोगो लोगो बिथांना ओरैबायदि गाज्रि माने मोनसे लटारि नांबाय आरो बे लटारिनिफ्राय बारग'गोन ना बारग'आ बिथाङा माने बुंनो हाया आरो नांनायाथ' नांखागोन जाखाथारगोन आरो माबा मोनसे जाखाथारगोन बे लटारिनि दारै आरो दा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै बड'फाखौ थगायनो फैनाय बड'फानि आदर्शखौ फानग्रा मानसिया दतमायाव फैनाय लोगो लोगो बिनि गाज्रि थासारियाथ' जाखागोन रायजोफोर माने गाज्रि माने मा होनो फिथाइखौथ' मोनजाखागोन बिथाङा प्रमद बन्दु बिथाङा नङा होमब्ला आरो जे जायगायाव सौफैदों फाग्ला बै जायगायाव सोर दं दावराव देख्रेब नार्जारि सारमोन बायदिसो दङ माने बै खुसिंग्राया बबे गुदुंजों थाङो माने गुदुं गोथेबाबो सिगांनिफ्राय लानानै जावफिननानै बे खुसिंग्राखौ जावनानै दिरुनगोन ओरैबायदि दैदेनगिरिफोरखौसो दिनै प्रमद बन्दु बिथाङा लोगो मोनफैदों दावराव देख्रेब नार्जारि सार आरो मा होनबाय दतमानि अमर सिंह ब्रह्म सारमोनखौसो दिनै बिथांमोना गावनि निजानि थाखा फैसाखौ गारनानैबाबो बिथांमोना हारिखौ गाबथानानै लाखिनो थाखाय गोबां दावहा नांबोगासिनो दं आरो बिथांमोननि नाजानाया दिनैसिम फेलें थांफेराखै दे रायजोफोर फेलें थांनायबो नङा नबसरनिया बिथांनि जेनाखि केस बिथांमोना 10 बोसोरना बेसेबांबा माने गावनि थाखा फैसा गारग्लुंनानैबाबो बिथाङा नबसरनियाखौ STनिफ्राय बोखारनो हादों दा बेफोर बेसेबां बाख्नायथाव रायजोफोर दा बैफोर जाहैबाय दावराव देख्रेब नार्जारि सारमोन अमर सिंह ब्रह्म सारमोन बायदिया जाहैबाय माने साफा माने सनानि हांखोजों लिरजानाय सासे बर'नि माने गोथार दैदेनगिरि होननांगोन रायजोफोर दिनै बुजिया सोमजिया गोबां गेसाव जानला मोनला सोरबा एबसुनि सोरबा UPPLनि सापर्टारफ्रा जानला मोनला रायज्ला हरो खिन्थु रायनायनि सिगां नोंथांमोना सिन्था खालामनांगौ दिनै प्रमद बर' बिथाङा बे बर' जाथिखौ ओरै गोथों लामाजों लांदों ना खेंख्रा लामाजों लांदों ना हाखर लामाजों लांदों दिनैसिमबो बुजिनो सोलोङा बे मोसौ साइसफ्रा दिनैसिम जाथिया मा जानो थांगासिनो दं बेखौबो बुजिया दिनै दिपेन बर' बिथांमोनानो बुंनांदों बर' जाथिया खैफोदाव फैबाय मानो खैफोदाव फैखो
दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाया थिगब्ला दिनै सरकारा जुदि थिगब्ला दिनै बर' जाथिया मानो खैफोदाव फैखो दिनै रायजो राजाफ्रा बेखौबो सिन्था खालामनो रोङाखिसै दा बेनो मेन पइन्टआ रायजोफोर दिनै जे जायगायाव बिथाङा फैदों आरो सेस गासै आरो बिनि राजनिति भबिसतआ बेयावनो जोब्बाय रायजोफोर आरो बे बड'फानि गोथार जोनोम जायगायावनो माने बे प्रमद बन्धु बिथांनि राजनितिआ थल्ल' थिं दिं सेस साइकेल थेला बोराय मानि गारि बोरायफोर बायनाय बायदि आरो रायजोफोर दा डेन्जारखा जे जायगायाव दावराव देख्रेब नार्जारि सारमोन बायदि दैदेनगिरिफ्रा थायो बे जायगायाव खुनु कारापसन होननाय बुस्थुआ सलिया आरो बेल' नङा दिनै UPPL माने एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्राबो माखासे गाज्रि समजों जुजिनो थांगासिनो दं रायजोफोर दा नोंथांमोना लासैनो नायलांबानो जाबाय आरो दिनै गोबां बाथ्रा बुंदों आं गोबां बाथ्रा बुंला दा दिनै दावराव देख्रेब नार्जारि सारा प्रमद बन्धु बिथांनि लटारि नांनायाव मा बाथ्रा बुंखो आरो बै लटारिखौ लानानै प्रमद बर'आ मा जानो थांगासिनो दं फिउचाराव आरो बिथांनि पलिटिकेल माने केरियारा मा जानो थांगासिनो दं दा बेखौ नोंथांमोना गाव गावनि मेगनजोंनो आरो खोमाजोंनो खोनासंनानै बुजिनानै लाबानो जाबाय रायजोफोर थेंक इउ जों दिनै रिटार्निं अफिसारनाव आरटिए होनो फैदों बे फैगौ 22 तारिख सेप्तेम्बराव बिटिसिनि जे इलेक्सन जागोन बे बिटिसिनि इलेक्सनाव जोंना प्रमद बर'आ दतमा समस्तिनिफ्राय बे MCLA कन्टेस्ट खालामगोन दा बिथाङा गावनि नमिनेशन पेपाराव जेरैबायदि डकुमेन्ट्स होनांगौमोन बेखौ होआखै इलेक्सन जानाखि रुल्स बे रुल्स बादिबा बे गासिबो गावनि डकुमेन्ट्सखौ दोनखानो मोना गासिबो होजोबनांगौ हा हुनि जानाखि रिपर्ट धन सम्पति रिपर्ट बेखौ होजोबनांगौ आरो लोगोसे गावनि थाखा फैसा रांखावरि बे गासिबो बे होजोबनांगौ खिन्थु प्रमद बर'आ दिनै गावनि बे नमिनेशन पेपाराव माने गावहा जेसेबां हा दंमोन बे हाखौ बियो देखायनाय जायाखै दा नैबे बिनि नमिनेशन पेपार बे नमिनेशन पेपारा जोंनाव दङ दा बिथाङा गावनि जेसेबां हा हु दंमोन बे हाखौ देखायाखै गावनि बिसिनि नामाव जा हा दं बेखौ एसे देखायदों दा बिनि बायदिबो बेहा रङिया राज चक्र सार्कोल अफिसनि आन्दाराव माने गासै 9थासो जायगायाव बे हा दं नैबे बिनि माने माबा बियो रङिया सार्कोल अफिसनि आन्दाराव थानाय बिनि नामाव माने जेरै हा बिसिनि नामाव बे हाखौ बे देखायाखै गासै 9थासो माने राज चक्रनि हानि रेकर्ड बे नामजारि फाट्टागोनां हा दा बे हाखौ बे देखायनांगौमोन देखायाखै दा देखायाब्ला इलेक्सन पिटिशननि नियम बादियै दायनिगिरि जायो आरो पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 नि आयेन बादियै बे अबेबा डकुमेन्ट्सखौ दोनखोमादोंब्ला गावनि सम्पति दोनखोमादोंब्ला बे आयेन बादियै बियो माने बिनि नमिनेशन पेपारा केन्सेल जायो आरो लोगोसे बियो जेलबो जानो गोनां जायो दा बेखौ रोखा रोखा पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बुंखादों दा गथिखे प्रमद बर'आ जे गावनि हाखौ बियो दोनखोमाबाय खोन्थायाखै बे बिराद गिदिर अफराद दायनिगिरि बेखायनो जों दिनै बे अफरादखौ बे दायनि माने दाय खालामनायनि थाखाय जों बेखौ साजा होनो थाखाय जों दिनै बेयाव बिनि इसेबां डकुमेन्ट दं बेखौ बिनो थाखाय जों दिनै रिटार्निं अफिसाराव जोङो आरटिए खालामनो फैनाय जाबाय जोंहा अलरेडि जाखिनि मोनखाबाय बे मोननाय डकुमेन्ट्सआ बे अथेन्टिक जानांगौ अथेन्टिक माने रिटार्निं अफिसाराव हरनांगौ बिथां रिटार्निं अफिसारा जोंनो बेखौ अफिसियेल खालामना हरब्लानो जों अब्ला लिगेल प्रसिडियरखौ जों खालामनाय जागोन एक्सन जागोन बिनि सायाव जों बे खामानिखौ जों मावगोन आरो लोगोसे बिनि प्रमद बर'नि बिसिनि नामाव माबे जायगायाव हा दं बेफोर गासैबो जोंनाव रेकर्डआव जों मोनफैजोब्बाय गासिबो दा बेखौथ' अलरेडि निउसाव ओंखारजोब्बाय आसामनि गुबुन माने माबाफ्राव बे मिडियायाव होखाजोबनाय जाबाय आरो बेफोरखौ ससियेल मिडियायावबो होनाय जाबाय दा प्रमद बर'नि बिसिनि नामाव जा हा दं नै 10 तारिख 4/2023 बेयाव नामजारि खालामनानै लानाय फारु बरालनि नामाव 0 खाता 14 डेसआ हा बे रङिया चक्रनि आन्दाराव बे दङ आरो लोगोसे नैबे जाहैबाय 27/1/2021 बेयाव फारुल बरालनि नामाव गासै
दाग दं 224 सारि खाथा हा दं बेहा दा बेखौ बे देखायाखै आरो लोगोसे नैबे फारुल भरालिनि नामावनो आरोबाव 10/4/2023 आव गासै 1 खाथा सारि लेसा हा दङ दा बेखौबो बे बिसिनि नामाव हा थानायखौबो देखायाखै ओमफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय 1 खाथा सारि लेसा बे 500 सारि दाग नम्बर बे 500 सारि दाग नम्बरनि 1 खाथा सारि लेसाखौ बियो फारुल भरालिनि नामाव दंमोन बेखौ बे देखायाखै आरो बिदिनो दंबायो नैबेयाव फारुल भरालिनि नामाव 450 दागनिफ्राय 3 खाथा 6 लेसा हा बिसि फारुल भरालिनि नामाव हा दङ फारुल भरालिनि बे हानि माबाखौ बे रेकर्डखौ बे देखायाखै दोनखोमादों आरो बिदिनो नैबेयाव दंबायो नैबेयाव नै 0 खाथा 13 लेसा हा फारुल भरालिनि नामाव 1 तारिख 12/12/2023 बेयाव नामजारि जादों दा बे माने रङिया सार्कल अफिसनि आन्दाराव ओमफ्राय नैबेयाव दंबायो नै बेवबो बिदिनो फारुल भरालिनि नामाव गासै माने 1085 दाग दं बेयाव 339 दं फाट्टा बेयाव हा दं बेहा दा बेखौ बे देखायाखै दा गथिखे दा जोङो बिनि जानाखि हानि डकुमेन्टस होयै बे हानि डकुमेन्टस होयैखौ जोङो माने आरटिआइ खालामनानै जों अफिसियेल खालामनानै लागोन ओमफ्राय बेखौ जों कमप्लेन होगोन आरो जेब्ला कमप्लेन होगोन पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्टनि आयेन बादियै बियो माने दानजागोन बिनि नमिनेसना केन्सेल जागोन ओमफ्राय बे इलेक्सन गेलेनो मोननाय नङा बे आरो जुदि माबा मोनसे खारनाव इलेक्सना जागयोब्लाबो इलेक्सन जालांब्लाबो इलेक्सन जोबखांनायनि उनावबो बिनि सायाव एक्सन जागोन जेब्ला बिनि सायाव एक्सन जायो अब्ला बिनि माने इलेक्सननि उनाव बे देरहाब्लाबो जेनब्लाबो बे माने बिनि सायाव एक्सन जागोन आरो बे जेल जानो गोनां जागोन बे आरो उइथ फाइन होनांनाय जागोन दा बे बाथ्रा बेनो रायजोफोर जों दा जेखौ नाङो जोङो खोब गोसो होनानै नाङो आरो जों ओरैनो नाङा दा जों एखेबारे रोदा बुखुनानै जों माने खामानि मावग्रा रायजोफोर जों एखे बुखुथारनानै गारनायसिम जोंहा सक्ति दङ जोङो जेरैबायदि नोंथांमोना नबसरनियानि केसखौ नांबोदोंमोन बेबायदि नांलांगोन नामा एखे फाक्का नांलांगोन नबसरनियाखौ जों 10 बोसोर जुजिदों सुप्रिम कर्टआव थांनो जों हाइकर्टआवबो जुजिदों जोङो थाखा फैसा जोंहा थांजोबदों थेवबो जों खुनु गोसो बायाखै आरो जों माने लास्टआव जों बेखौ एखेबारे होखारथारनो हादों दा जों नबसरनिया होखारनो थाखायनो दिनै बे माने जोंना जयन्त बसुमतारिया MP जानो हाबाय दा गथिखे जोङो खुनुदिन बेखौ माने माबानाय नङा थाबथानाय नङा नागारा जों एखेबारे बेखौ होखारथारनोसै नागारगोन आरोखि गनाय नङा प्रमद बर'आ थाल लाखादो जों नांबाय जेब्ला बे खुनु बारग'आ जोंहा बेखौ बारग'नायनि थाखाय जों बेखौ स्कप होनाय नङा ओमफ्राय खनायाव एरसो दे दा बिथाङा माने दतमायाव गेलेनो फैदों MCLA दा रायजो राजाखौ थगायनानै बे दतमायाव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ खिबु फिथां खुलुमनानै बे सानदों भट मोनगोन दा खिन्थु दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआनो बेखौ साजा होनो थाखाय दतमायाव लाबोबाय बे गनाय नङा बे आरो रायजो राजाफ्रा बे जायगानिया बेखौ माने सुजुग होनाय नङा बेबायदि गाज्रि मानसिखौ भट होनानै असनमान लानाय नङा दतमा मानसिफ्रा आरोखि ओमफ्राय लोगोसे दिनै बिनि थगायनाय बिनि मिसा खोथा बुंनाय बिदि एथ' मिसलियाथ' थगायग्रा बर' जाथियाव बेबायदि थगायग्रा मानसि खुनु गैया आरोखि 1 नम्बर इभेन गुबुन जाथियावबो बिदि मानसिया गैया होनदों थगायनाय मिसा खोथा बुंनाय दा थगायनानै एथ' मानसिखौ आन्दायदों दिनै बिनो थगायनानै रिटार्निं अफिसारखौ थगायबावबाय दानिया गावनि इलेक्सन गेलेगोन नमिनेसन पेपार बेयाव माने गावहा गियान दंमोन गावहा मिथिनांगौमोन बिनि जानाखि उकिलफोर दङ बे खोन्थानांगौमोन खिन्थु बिसोर गासिबो बेखौ दोनखोमाजोबनानै दिनै गावनि सम्पतिखौ माने देखायनो हादोंमोन गाव जेनुइन मानसि आंहा बिदि सम्पति गैया देखायनो हादोंमोन खिन्थु दिनै बिफद जानोसै बेहा खैफोद जागोन बे सम्पति दोनखोमानायनि थाखायनो बे खैफोद जागोन बे बिफद जागोन आरो बेनो प्रमद बर'आ जे थगायगासिनो दं जाथिखौ बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बे माने माबागासिनो दं मिसा खोथा बुङै बे लिडार जागासिनो दं बेखौ दिनै स्वयं माने खालदुदा बेखौ माने गोबानानै लाबाय आरो बे खालदुद गोबानानै लानो थाखायनो बे सब समाय मिसा खोथा बुङो सब समाय बे भुल खामानि मावो सब समाय थगायनाय खामानि मावो थारमाने बेखौ गाब्र'होबाय बे बिफद जागोन बे गवा बे बिफद जायाबा जों बेखौ एखेबारे नागारथारा बेखौ एखेबारे जों बिफद खालामथारगोन